कार्बि आंलं लाहिन फामगाव एसएस स्कुलनि गेलेग्रा फोथाराव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि 80 बोसोरसालिया जथुम्माया 25-26-27 फेब्रुवारियाव सानथामनि हाबाफारि लानानै जानो थांगासिनो दङ। बे हाबाफारियाव आसामनि सिङाव थानाय मोन 22 जिल्लानिफ्रायबो बाहागो लागोन। लोगोसेयै BKWSनि मोनफुंनायनि उनाव कार्बि आंलं लाहिनाव गिबि खेब जारिमिनारि कनफारेन्स जानो थांगासिनो दङ। बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय कार्बि आंलं लाहिन खौसेथि बर' सुबुं आफादा गोख्रों खामानि मावगासिनो दङ। मख'जाथावदि बांलादेशनि बर', नेपालनि बर', मेघालयनि बर' आरो अरुणाचलनि बर'फोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। दानिया फै कार्बि आंलं लाहिन खौसेथि बर' सुबुं आफादा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो नोंथांनि बे प्राइम 24 हेडलाइन्सनिसिम आंनि बा जोंनि गासै कार्बि आंलंनि बे आरसिनि जानानै नोंथांनिसिम गोजोननाय जासिबाय। नोंथाङा बेयाव फैनानै जोंनि जिखिनि रादाब बेखौ लाफैनायनि थाखाय बा बुथुमफैनायनि थाखाय जायखिया नोंथांनि सोंलु बायदियै जेनेबा दासिम माबे खामानिया डेभेलप जागासिनो दं बे समाव जोङो बेखौनो बुंनांगोन। नों दानि नैबेयाव नुबाय थानाय जिथु मार्च पास्ट जिथु टीम बे माने जथेस्थ' आगबारिगासिनो दं। गोबां गथ'फोरा माने माखासे सरिखानि थाखाय एसे उसुबिदा जानानै दं, अब्लाबो बिथांमोना फैगासिनो दङ। माखासे जायगानिफ्राय जायहा परिखा गैथ'वा बिथांमोनखौ जोङो बुथुम लाबोगासिनो दङ। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि दानि कालसार बिथिङाव हारिमु बिथिङाव जोङो माखासे नाटकनिफ्राय लानानै गासै बेदिनो मोसानाय रंजानाय आरो बेदिनो जेखाइ मोसानाय बेबायदि गासिबो प्रिपेरेसना जागासिनो दं। बे गोजौआवनो एसे गोबां आवगायबाय होननानै जों बुंनानै लानो हागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि जिथु एक'मडेसन बे जिखिनि थानाय जानाय उन्दुनाय बेबायदि माखासे जायगाफोरा थिग थाम जागासिनो दङ, मोजाङै मोजां सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे माखासे जोंनि जिथु फुडिंनि जिथु बन सिननाय आरो बेबायदिनो थोरसि थोरला माखासे बुथुमनाय जायगा स्रां खालामनाय बेफोर गासिबो थाम जागासिनो दङ। जों जायखिजाया बे समाव बुंनांगोन जोङो बाराद्राय नंथ्राब्लाबो जोङो 50% एबाब माखासे खामानिफोरा जोंना आगबारिबाय। जों बेखौबो बुंनानै लानांगोन जों खुब खम समनि गेजेराव जों बेखौ मावनो गोनां जादों। आरो मा होनो दासिमहालागै जोंनाव माथ्र आखायाव 10 सानहालागैसोल'सै। दा बे 10 साननि गेजेराव जोङो हर सान जिखिनि मावनो गोनां हाबाफारि दंबावो बेखौ जों मावलांजोबगोन। आरो जोंहा मिजिं मोनसे दङ जोङो मोजाङैनो मावलांनो हागोन होननानै। बे समाव पेन्डेल लुनाय हाबाफारिया बेसेसिम दावगानानै दं? पेन्डेल लुनाय हाबाफारिया नोंथाङा नुनो मोन्दों नैबे दा गासिबो जिथु खुन्थिया गायसननाय आरो बिथांमोननि जिखिनि बाजार खालामनाय बे जि जोम लाबोनाय मानाय माखासे स्किम्सफोर एसे माखासे डेक'रेसननि थाखाय माखासे गोनां बुस्थु बेखौ बिथांमोना बायनानै दोनफैबाय। आरो दा बेखिनि समाव जोंनि गेजेराव नैबे जिखिनि दा नुनो मोन्दों पस्ट गायसननाय मानाय मेजर माखासे खामानिफोरा जाबाय औवा बुथुमनाय बिदिनो गय दंफां गायसननाय आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे जिथु फ्लेग एन्ड डेक'रेसन बे स्टेजनि एसे अनगायै बे मोनसे आलादा साब कमिटि, बे साब कमिटियाबो जथेस्थ' आगबारिबाय। गासिबो फ्लेक्सफोरा जोंना रेडि जाजोब्बाय। आरो बेबायदिनो मा होनो माखासे खुन्थिया गायनो नागिरनाय आरो बिदिनो एसे एनै ड्रेसिं खालामनाय माखासे बेफोर सोलिगासिनो दङ। बे बारा गोबाव सम नांनाय नंला, गायनानै जे एसे डेक'रेसन खालामदेरब्लानो गासिबो जिनिसा जाफुंसारबोसिगोन। बे हाबाफारि जों बेखौ बुंनांगोन, आं बेखौ रायखांगोन जे इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन UBPOआ गोबां सम जुजिनायनि उनाव जोङो दिनै जिथु सायख'थ जानाय बे समाव जोंनि दानि जिखिनि BKWSC बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों बेखौ बे समाव मोनफुंनो हादों। आरो बे मोनफुंखांनायनि उनावनो जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना माखासे बाथ्राखौ सानदों जे एबार गिबि खेबनि थाखाय काउन्सिल मोनखांनायनि उनाव जोंनि कार्बि आंलंआव नैबे गिबि खेब जिथु कनफारेन्स आफ्टार काउन्सिल मोनखांनायनि उनाव गिबि खेब कनफारेन्स, बे कनफारेन्सखौ जोङो बुंनांगोन जिहेथु बे जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे कनफारेन्स होननांगोन। काउन्सिल दाबिखांनायनि उनाव, काउन्सिल डिमान्ड खालामनायनि उनाव, काउन्सिल मोनखांनायनि उनाव जोङो मोनसे प्रथमबार एबार मोनसे कनफारेन्स खुंनो नागिरदों। आरो बे कनफारेन्सआ खोब कालारफुल जागोन जों मिजिं थिदों। आरो बेयाव गोबां जिहेथु देशनि मानसिफोर फैगोन। जोंनि आसामनि सिङाव जिखिनि 22टा जिल्लाजों लोगोसे गोबां जिल्ला दङ बेफोरथ' फैखागोनानो आसाम सिंनिया। बिनि अनगायैबो जोंनाव अलरेडि मेसेजआ फैबाय बांलादेशनि बर', नेपालनि बर', बेदिनो अरुणाचल प्रदेश गोबां बेदिनो मेघालय जोंनि रायजोनि माखासे बर'फोरा बेयाव जमा जाफैजोबगोन। आरो जोंनि गासै दुखु सुखुखौ जों बेयाव सावरायलायनानै लागोन। ओंखायनो आं बुंगोन दिनै जे बे जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे कनफारेन्स जागोन आफ्टार काउन्सिल मोनखांनायनि उनाव। नोंथांमोना जिहेतु बिटिआरआवबो गोलैखै BKWSCआवबो गोलैखै, बे हिसाबैबाबो नोंथांमोना मिथिया मा?
गुबै थांखिया बेनो जोङो बे बाथ्राखौ बुंनो थाङोबा गोलाव माखासे बाथ्रा दङ जोङो दाल' नङा जों आगोलावबो मिथियो जोङो बिटिआर बा बिटिसि गोदो जिथु 93 नि जिथु मोनसे एकर्ड आरो 93 नि उनाव 2010 फेब्रुवारिनि जिथु एकर्ड बेफोराव जों गासैबो मिथिखागौ जे कार्बि आंलंनि बर'फोरा मालाबाबो बै बिटिआरनि जिखिनि माने बिटिसि बा जिखिनि माने बिथांमोननि जिखिनि इसुस बेयाव जों जुरिसडिक्सनाव गोलैया जों बेखौ मिथियो अब्लाबो बर' जाथिनि मोजांनि थाखाय बर' जाथिनि थामोनथानि थाखाय आरो जोंहाबो जोंनि कार्बि आंलंआव जिहेथु मोनसे इसु दङ बे इसुआनो जाहैबाय हाजोआरि ट्राइब जानो नागिरनाय बर' कार्बि आंलंनि बर' फिसाफोरा माने दासिमहालागैबो जेनेबा बेयाव ट्राइबेलनि मर्यादा मोनै बे मर्यादाखौ जों मोनहोनो हानायनि थाखाय जों जिहेथु लोगोयै गासै बर'फोरखौ लोगो नांनानै बुहुमनि बर'फोरखौ लोगो नांनानै जिहेथु डिमान्ड खालामफाबाय थादों जों नांफाबाय थादों आरो बेयाव जों बुंनांगोन 30 निफ्राय 32 जनसो जोंहा सहिदबो जालायलायबाय दा बिनि उनाव जोङो बुंनांगोन नैबे दा जिथु BKWSCआ जोंनि थाखाय मोनसे गोदान प्लेटफर्म आरो बे गोदान प्लेटफर्मनि गेजेरजों जोङो गोबां माखासे खामानिबो मावगासिनो दङ जोङो जोंनि दानि जे 60 इस्युनि सायाव जों मालाबा दिल्लीयाव थांदों मैया दाखालिसो जोङो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जोंनि चिफ मिनिस्टार गाहाय मिनिस्टारखौ जों लोगो हमदों लोगो हमनानै माखासे गोबां बाथ्राखौ जों रायलायदों ओंखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जोंनि चिफ मिनिस्टार गाहाय मिनिस्टारखौ जों लोगो हमदों लोगो हमनानै माखासे गोबां बाथ्राखौ जों रायलायदों ओंखायनो जों बुंगोन बेयाव जोङो जदिअ बिटिसिआवबो गोलैया BKWSCआव गोलैया अब्लाबो जों बुंनांगोन जोङो माखासे संगठनफोरनि सहाय आरो माखासे नैबे मोननै जिथु काउन्सिल बिटिआर काउन्सिल आरो दानि BKWSC काउन्सिल बेनिफ्राय जों जथेस्थ सहाय मोनदों आरो उनहालागैबो मोनलांगोन बेनिखायनो जोङो गासै कार्बि आंलंनि दैदेनगिरिफोरा इन्टेलेक्सुयेलफोरा गासै लोगो नांनानै सानदों जोङो बर' जाथिनि थाखाय मोजां मावनायाव ज' जाजाय थांबाय थायोबा जोंनिबो निस्सय कार्बि आंलंनि जिखिनि डिमान्ड जोंखिनि लुगैनाय मोनसे लं पेन्डिं इस्यु जों बुंनो थाङोब्ला बे इस्युआ दिनै माने बेसेबांबा गोबाव समनि इस्यु बिटिआर बिटिसि बा बिएससि मोननायनि आगोलाव जों दाबिनाय मोनसे इस्यु दिनैहालागैबो जाफुङाखै दा बेयाव जोंनि इउबिपिअ इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननि जिथु संगठननि माखासे दैदेनगिरि बिथांमोना जोंनो एसियर्ड खालामदों जे बिथांमोना बुंदों आरो लोगोसे प्रेक्टिकेलिबो मावनानै देखायदों जे जोंबो कार्बि आंलंनि इस्युआ जिहेतु जोंनि बर' जाथिनिनो मोनसे इस्यु बेखौ जोङो ज' जाजाय नांनानै जेरैबाबो बेखौ साक्सेस खालामनानै जोङो होगोन बेबादिबा जोङो उनहालागै बेबायदि माखासे जिखिनि पर्यायक्रमै जिखिनि मावनो गोनां हाबाफारि दं जों बिदि मावलांगोन होननानै बिथांमोनजों जों रायलायबाय थादों आरो जों ज' जाजाय बिदिनो हान्थिबाय थादों गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्युटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्युटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्युटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन